गुड मर्निं आङो दा माने गुवाहाटियाव फैदोंमोन आरोना गुवाहाटियाव फैनानै ओमफ्राय दा न' फारसे थांबाय थानाय समाव आङो मोनसे हटेल हाबदों बाजै 1 नं बाजै हटेल सानसारियाव दङ सानसारिनि एसे माबायाव आरो सिगाङाव गोदान खुलिदों बेयाव आं हाबदोंमोन एसे खामानिनि थाखाय ओमफ्राय दा बेयाव आं सोरखौ लोगो मोन्दों मिथिगोना एकदमबारे बर'नि सासे कमेडियान आरोना एकदम बिराद जौमोनसा दैमारि ना मा लिरदोंमोन टाइटेलखौ आं एसे बावबाय आदानि नामखौ आङो खिन्थु मिथिगौ नोंथांमोना बयबो मिथिगौ नायदों आंखौ एसे देखायनोसै आरो ना आदाखौ लोगो मोनदों आङो एसे सावरायनोसै नायलांदो नाय लोगोफोर नायदो नोंथांमोना सोरखौ लोगो मोनदों आङो आदा जौमोनसा दैमारिमोन ना दैमारि जौमोनसा दैमारि बिथांखौ आं इउटुबाव नुबाय थादों बिराद माने कमेडियान आरो बे मिनि होनो हायो आरो मानसिफोरखौ बिराद मिनि होयो बियो आङो माने नुबाय थायो बहुत प्रग्राम गानाय नुदों आरो माबायाव इउटुबाव बहुतानो हेगारदों नोंथांनिखौ जोबोर मोजां नांदों आरो लोगो मोना इउटुबफोर फैनायाव एकदम नुनो हादों नंगौ नङा जादों बे माने एसे सानैबाय आं नंगौ नङा मोजां नायाबाथाय माथो नंथारगोन बहा फैदोंमोन आदा आङो गुवाहाटि फैनाय गुवाहाटियाव दा ओमफ्राय दा थांनोसै उदालगुरि माजों फैदो आदा आं कारलाना फैदों आंबो थांनाय आं गरेसरनि आदा आदसा सेरनिनो खाथिनि लोगो मोननायखौ जों नायबाय आदा गुवाहाटिनिफ्राय फैनानै मोनफैलायबाय नै गारि सार्भिसिं होनायदो माने गारि आंना सार्भिसिंआ मासे जायाखैनो जायां बेयावनो आरो सार्भिसिं जालायबाय थाब जादों आरो एबाराव माने सालायनाय लं जार्नि जाबायना गुवाहाटियावनो बहुत सालायखाबाय मैया दाख्लै माने गोलाव जायगा माने गोजान जायगा सालायदो आरो ना बेनिखायनो थाब जाबाय एबाराव किल'मिटारा ओमफ्राय माहा हिसाबैथ' जायाखैनो स' दिनै सार्भिसिं होनायदो दा नेगासिनो माबायाव क्रेसाव नायनानै था लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आंनि नोंथांमोना लोगोफोर सार्भिसिं खालामबाय गारिखौ सार्भिसिं खालामनानै दा सुलाबायबाय गारि सुनायदो फ्रि आरो ना बेयो सार्भिसिं सुनायनि कपन हरो आरो ना कपन बेखौ बादा फ्रि आरो ना 70 थाखा बासियो आरो मबाइल नांलाना फैना जेराव मेराव सार्भिसिं खालामनायाव बेखायनो माने फ्रि सुना होयो आरो बिसोरो